इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 11 बालाबनि 9 सिरियावहाय जोंखौ बुंदों। इसोर गियै मानसिफोरनि बाथ्राजों नोङो नस्थ जानो हागौ, आन्थाय धोरोमनि गियानजों नोङो बासायजानो हागौ होननानै बुंदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै जों बेखौनो मिथिनो हायो, जायफ्रानोखि इसोर गियै मानसिफोरजों लोगो जायो एबा जायफ्रानोखि इसोरखौ गिया बिसोरनि बाथ्राजों नोङो नस्थ जानो हागौ होनना बुंदों। इसोर गिनो रोङै मानसिफ्रा नस्थ जायो आरो इसोर गिनो रोङै मानसिफोरनि बाथ्राजोंबो नोंनि जिउआ नस्थ जानो हागौ, नाथाय धोरोमनि गियानजों नोङो बासायजानो हागौ होनना बुंदों। जायफ्रानोखि धोरोमनि जि बाथ्राफोर, इसोरनि बाथ्राफोर, मोजां बाथ्राफोरजों मानिनानै दैदेनो, गावखौ धोरोमिया जिउजों दैदेनो, बिसोरो बासायजानो हागौ होनना बुंदों। आरो जायफ्रानोखि धोरोमिया मानसिफोर, बिसोरनि मोजां इसोरनि बाथ्रा बुंनायफोरजों जायफ्रा दैदेन जायो, बिसोरो जिउआव बासायजानो हागौ होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानायावहाय इसोर गियै मानसिफोरनि बाथ्राजों सोलियालासिनो धोरोमिया जायफ्रानोखि इसोरनि बाथ्रा बुंग्रा बिसोरबायदि मानसिनि धोरोमियानि गियानजों जों जिउखौहाय दैदेनोब्ला जिउआव जोङो बासायजागोन। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आसिर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।